So hello everyone, welcome back to my YouTube channel. So दिनैहाय जोङो माने डांस कम्पिटिशन नि थाखाय ऑडिशन लानो थांगोन. फर्स्ट डे जोंनि स्टार्टिंग डे होनजायो. चिराङाव लाहैगोन काजलगावआवहाय आंनिनो जायगा. ओमफ्राय देखायनोसै नोंथांमोननो जेनेबा माबोरै खालामनाय जागोन जों प्रसेसिंफ्रा माबोरै ओमफ्राय जायफोरा दासिमबो माने बे कम्पिटिशननि बागै मिथियाखै नोंथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन. अलरेडि मिडियाफ्राव होखाबाय गासिबो, नाथाय खायफा मानसिफ्रा माने मिथियाखै जानांगौ. ओंखायनो नोंथांमोना जुदि आंनि सोरबाफोर जुदि भिडिअफोर नायग्रा दङब्ला बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना मिथिनो हागोन बा बे भिडिअखौ शेयार खालामनो हागोन आरो लोगोफोरजों. ओके, তো আমি আজি মানে ডান্স কম্পিটিশনের কারণে অডিশন ল'বলৈ গৈ আছোঁ চিৰাঙত. আমাৰ মোৰে জাগা হয়, কাজলগাঁৱত হ'ব. সো যোনে মানে এতিয়ালৈকে মানে গম পোৱা নাই অডিশনটো, ডান্স কম্পিটিশনটো, সো তেওঁলোকে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব. তাৰ কাৰণে আমি গৈ আছোঁ ऑडिशन लोगों. अभी हम जा रहे हैं ऑडिशन लेने काजलगांव में. एक हम लोग का DVD डांस बोडोलैंड डांस कंपटीशन होने जा रहा है यहाँ BTR में, यहाँ BTC में. तो आप लोग जरा सपोर्ट कीजिए. ये ऑर्गेनाइज मैंने नहीं किया, हम लोग सपोर्ट किया. जैसे को डायरेक्टर हम लोग काम कर रहा है, हम लोग ने ऑर्गेनाइज नहीं किया. ये जोगा फिल्म प्रोडक्शन ने ऑर्गेनाइज किया है. तो जस्ट देखते रहिए. रोटी जाना नहीं लाना से इसे स्टेबलाइजर वन जाना दं र. रोटी जानाय नि रोटी जाना लाना से थांनायनि सिगां एसे नङाबा ओंखाम फैगोन ना दासिनो दंबा. दा आं माने रुमाव फैफिनबाय. आं एक्चुअली स्टुडिअआवहाय जुथा गाननोसो थांदोंमोन. जुथाखौ गाननो ओमफ्राय वेस्ट कटखौ गाननो थांदोंमोन आरोना. बिसोर दाबो सिखाराखै, नोगोरजाय दर खेवनानै दं. ओमफ्राय बैसिनाथ' दाबो सिखाराखै. लोगोफोर दंफैयो थारमाने. अके, स' ओमफ्राय अडिशननि डिटेल्सफोरखौ आं नोंसोरनो स्क्रिनावहाय होजोबगोन. चिरांनिखौ, उदालगुरि, बाक्सा, कार्बि आंलं, ओमफ्राय बेनिफ्राय वेस्ट बेंगलावबो लादों जोङो, जयगाव होननायावहाय वेस्ट बेंगल. बिनि डिटेल्सफोरखौ आं मोनफा होजोबगोन आरो. नैबे जाहैबाय चिरां, नैबे जाहैबाय उदालगुरि, नैबेयो बाक्सा, नैबेयो कार्बि आंलं, ओमफ्राय नैबेयो वेस्ट बेंगल जयगाव. स' बेयावनो नोंथांमोना मोजां स्क्रिनशट खालामनानै लादो, ओमफ्राय डिटेल्सखौ मिथिना लाखादो आरोना. ओमफ्राय जस्ट जोंनाव माबाफोर डाउटब्ला जोंनावहाय सोंनो हागोन आरो. যদি আপোনালোকে কিবা এটা যদি কনফিউজন আছে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব, ফোন কৰিব পাৰিব. আমাৰ অডিশনটো হ'ব চিৰাং, ওদালগুৰি, বাক্সা এণ্ড কাৰ্বি আংলং, জয়গাঁও ইয়াতে হ'ব. আপোনালোকে আমাৰ লগত কণ্টেক্ট কৰিব. যোনে কম্পিটিশ্যন পাৰ্টিচিপেট কৰিবৰ কাৰণে, অডিশন দিবৰ কাৰণে মন আছে. ओके, मौन से ऑडिशन के लिए रेडी हो गया. एक्चुअली हम लोग जज रहेंगे ऑडिशन में. तो सेलेक्ट किया जाएगा जो लोग बेस्ट डांस करेंगे, बेस्ट परफॉर्म करेंगे, इसको सेलेक्ट किया जाएगा. तो देखते रहना गाइस. ओके, नायबाय थादो. जोङो जाज थागोन, जेनेबा ऑडिशनावहाय जोङो जाज थानाय जागोन. नायबाय थादो. जाय बेस्ट खालामगोन, जायनाव टेलेन्ट दं, जों बेखौनो सेलेक्ट खालामनानै गोजौआव हरनाय जागोन आरो. बेस्ट लोगोफोरखौ नेनोसै. ओके, सफैजोब्बाय ने आसलफ्रा. सफैमारबाय होमबा ना? आयौ, ओमफ्राय सिदा माथो फावसायनानैसो हान्थुआ दावखो. आरो मानसि लायबावनांगौसो नामा? लानांला खारा गंनैखा. गंनै नङा, लांनानै दंहैयो इसाराव. थागोन. काजलगाव मोनफैबाय जोङो दा. ओके, स' सफैबाय जायगायावहाय, मेन भेन्युआवहाय. स्टार्ट जानोसैयानो जोंना नैबावहाय. ओमफ्राय कन्टेस्टेन्टफ्राबो दंफैसैयानो माखासे, नाथाय एसेबां माने सफैजोबाखै दाबो. मा समाव सफैजोबगोन बुंनो हाथ'ला. ओरै थागोन जाज.
जों जिरायगोन अके साउन्ड सिस्टेम खिन्थु गरमा जाबायदि होबायना माने मा बुंबावनो दिगजोब्बाय जिखुनु नायलांदो नोंथांमोना आरो जुदि माबा मोनसे डाउटबा नोंथांमोना सोंहर कमेन्ट बक्सआवहाय आङो भिडिअखौ एसेबां माने गोलाव खालामनाय नङा आरोना सर्ट लाजोब्बाय केमेरामेना एसे बोलो फैनानै रेड बुल लोंगासिनो दङ नाथाय रेड बुलखौ हारसिङैसो लोंगासिनो दं बे जोबोद अयनाय आरो सासेया फैखागोन नालाय सोबाय सोबाय जेनेबा मिउजिकखौथ' एरेन्जमेन्ट खालामखागोन नालाय मिउजिक प्ले खालामबाय मोसाबाय बे मोसानायाव आं मोनसे खेबबाय नेक्स्ट आदाया माबाफोर बुंनो सानदों नामा इउटुबनि थाखाय जोङो एक्सुवेलि जिरायबाय जों जाजमेन्ट खालामगोन अडिशननि थाखाय आदाजों आंजों ओमफ्राय दा आदाया माबाफोर बुंगोनदां जिहेतु जोंनि बे दिनैनिफ्राय जागायनो गोनां डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1नि जिहेतु अडिशन बे दान्दिसे समनि उनाव जागायसिगोन आरोना आसा खालामो अडिशन होगिरि बिथांमोना माने गावनि गोसो मोदोम नाजानायनि गेजेरजों गावनि थाखोमानाय टेलेन्टखौ आरोखि ना दिन्थिनो नाजागोन जाहाथे माने सेलेक्ट जानानै उनावहाय आरो दावखोलांबाय थायो फाइनालसिम सहैनायखौ बयबो नाजागोनखौ आं आसा खालामो आरोखि ओमफ्राय जाय बिथांमोना माने चिरांनि अडिशन भेन्युफोरखौ मिथियाखै आरो थालांबाय बिथांमोना चिराङावनो बिजनियाव हैनो हाबावगोन आरो अनलाइननि राहा दं जोंहा अनलाइन थ्रुयैबो होनो हागोन अडिशनखौ सिन्था खालामनांगौ जेबो गैया नायलांबाय थादो जास्ट स्टार्ट जाथ'वाखै जासिगोनसो आरोना रेजिस्ट्रेशना जागासिनो ओमफ्राय अडिशना जोबनानै थांबाय काजलगाव चिरांनिया दा माने माखासे इउटुबारफोर फैदों माबा लागासिनो आरोना इन्टारभिउ लागासिनो दङ इन्टारभिउ होगासिनो दङ जोंनिया जोंनि सार डाइरेक्टर सारा इन्टारभिउ होगासिनो दङ डाइरेक्ट ओमफ्रायो लोगोसे मेम्बार डिउटि जोंनि अडिशना जोबनानै थांबाय मथा मथि आंबो सासे इउटुबारसो ओमफ्राय आं इन्टारभिउ लानो गोनांथि गैला मालाय लानो थांजोबखाबाय नों लानो सानदोंमोन आंखौनो उल्थासो लानानै थांबायबा